बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया थांनाय 2 मे रबिबार खालि आसाम विधानसभा बिसायख'थिनि BTCनि मोन 2 बियाबफोराव बिजाथिफोरनि देरहासार जानायनि फारिलाइखौ नोंथांमोननो होनो लादों। गुबैयै UPPL दोलोआ मोन 2 बियाबनिफ्राय मोन 6 मासियाव देरहासार जालांनो हादों आरो BPF दोलोआ मोन 4 मासियाव देरहासार जानो हादों। गुबुन फारसेथिं BJP दोलोआबो मोन 2 मासियाव देरहासार जालांनो हादों। नोंथांमोननो देरहासार जानायनि मुं फारिलाइखौ होनो लादों। 29 नं गसाइगाव बियाबनिफ्राय माजेन्द्र नार्जारी BPF, 29 नं क'क्राझार बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी BPF, 30 नं क'क्राझार बियाबनिफ्राय लरेन्स इस्लारि UPPL, 31 नं सिडली बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी UPPL, 33 नं बिजनी बियाबनिफ्राय अजय कुमार रय BJP, 52 नं तामुलपुर बियाबनिफ्राय लेहराम बर' UPPL, 62 नं बोरमा बियाबनिफ्राय भुपेन बर' UPPL, 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय उर्खाव गोरा ब्रह्म UPPL, 64 नं फानेरि बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारी BJP, 65 नं खालाइगाव बियाबनिफ्राय दुर्गा दास बर' BPF, 69 नं अदालगुरि बियाबनिफ्राय गोविंद चन्द्र बसुमतारी UPPL, 70 नं मासबाद बियाबनिफ्राय सरेन बर' BPF। बिथांमोनानो देग्लाय 2021 मायथाइनि आसाम विधानसभा बिसायख'थिनि BTCनि मोन 2 बियाबनि देरहासारगिरिफोर। दानिया फैबावदो आसाम विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौ मैया थांनाय 2 मे अदेबानि रबिबार खालि फोसावनानै होबाय। लोगोसे आसामाव फिन BJP सोरखारानो दाफिनसिगोन होननानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि BTC BTR ओनसोलाव रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैमारदों। थांनाय गोलाव बोसोराव BPF दोलोनि MLA मन्थ्रिफोरा BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांना होआखै, जायनि थाखाय बिथांमोना जेननो गोनां जादों होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा विधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथिफोरखौ भट होनानै देरहासार खालामनायनि थाखाय BTRनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों। दानिया फैबावदो 108 शिबसागर विधानसभा बियाबाव रायजो दलनि बिजाथि अखिल गगৈ बिथाङा BJP दोलोनि बिजाथि सुरभ राजकुवरखौ 11,500 भटनि फारागआव फेजेननानै देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि अखिल गगैआ थांनाय समाव खानि बेरेखा सोमावसारनायनि थाखायनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा रायजल दलनि आफादगिरिमोन आरो बिथाङा दासिमाव 1 बोसोरनिबो बारा सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय। दानिया फैबावदो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरा आसाम विधानसभा बिसायख'थियाव UPPL हान्जानो भट होनानै गासै 6 आरो BJP हान्जानिफ्राय सासे बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय समाव देरहालांनाय बिजाथि आरो सोरखारा माखासे फसंथानफोर गायसंनायजों लोगोसे सोलोंथाइ, रांखान्थियारि, ओनसोलनि गासैबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ मावफुंनो हागोन होननानै दिपेन बर' बिथाङा आसा खालामो। लोगोसे BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो आरो NDABनि केसखौ फोजोबनो थाखाय सरकारनिसिम नारसिननांगोन होननानै फोरमायो। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।